मैनागुरि बाजार बियो जा थांसै जा गयखौ होनाङालै मा मैगं बेलाय बेयाव जाहारुवा मुलि ना सेसेक्स जागारावलाय मैनागुरि बाजाराव बेरायफैदों आं नै ओरैनो बेरायला फैदों मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर नैबे साहा दखान बे लहा लहि फानग्रा हनै नैबे लोक्षि मेला जाग्रा मन्दिर देबिदा जोंहा मैनागुरि बाजारनिफ्राय फैबाय नै गामि हाबबाय दा जोंहा थांगासिनो दङ नै खाग्राबारिथ' नङा खाग्राबारि थांगोन मामा मोनहां जाबाय सुमलि बागान मोनहां जाबाय दा माइनावफुरिनो माइनावफुरि गामि बेखौ मोनबाय ससेखौ आं दा खालायनानै खिथाहैगोन न' मोनबा दाउला बाजाराव खेमसे नै बाजिया माखिया बाजार माखिया खाथियाव फैजाया हरनाय गोजान थांनाया बाजियाबो मामा रायलायहरदों नामाब्रा मानसिया गैला रावबो आलासि जाफैयोना ओइ खानाय बोजानायखौ दोनफैदोंनो खानाय बोजानायखौ दोनफैदो अबा फरेस्ट बाबु मोनानो फरेस्ट बाबु फरेस्ट बांला मोनबाय नै जों दा फरेस्ट बांलायाव खेबहरलालै फैजानोखायो सिनायनाय नंला साइथिं फरेस्ट बांला होनो बेखौ आं सिनायहरना सिनायहरा सिनायहरो ना सिनायहरा बोनानै नायो
फरेस्ट बांग्ला ब्रु मोनसेलाय कुट्टाफोरनिखौ ओमफ्राय रयमना नेसनेल पार्क बियो होनदो रयमना होनालै रयमना होनोबाल रयमना नेसनेल पार्कनिनो बेसिम गोलैफैयो बैलाय फरेस्ट रेल साइडथिंनि फरेस्ट अफिस बियो बांला बुरिथारबाय आयं खोनाया खोनाया लामाखौ खिथाहरनोसै आङो माबाखौ अफिसखौ खेबहरखाबाय नालाय सारियालि जायो सारियालिनि डाइरेक्ट साहा नैबे लामायानो बेनो थाङो बैलाय गेटआ बेनो इउटुबार जाथारबाय ना औ जाखांबाय